आदसा बेखिनि अन्थाइआ थोगोन नालाय नोंथां? आदसा नोंथां आंबोथ' बेखौनोथ' सिन्था खालामबाय दङ थोहैगोन ना थोहैस्लाबा खामानियाबोथ' गोबाङैनो दंबावो नायनोसै जायगायालाय माथो गुवारथारलै नोंथां बेखिनि अन्थाइआथ' थोस्लाबखानाय नङा। आंबोथ' बेखौनो सानदों ओरैनो ट्राकनैसो गाना फैग्रोनोसै नामा नोंथां? थोहैनो हागौ नोंथां। आदसा नोंथां दाथ' रायलायनाया इसेबां जाबायानो दा बिदिब्ला न'आवबो एसे खामानि दङ बिदिब्ला एरायलायथ'सै नामा नोंथां? जागोन नोंथां जागोन दे। बिदिब्ला उनाव लोगो मोनसै हा दे। आंहाबो अरगें फंबाय दं दाबो मोनफैयासै टाइमाबो जाबाय फन हरनो र'। माथो फनखौबो रिसिभ खालामाखै दहायसो फैगासिनो होनदोंमोन। जानाय नङा आं ससे आग बारायाबा जानाय नङा माबाफोरसो जादों नामाब्रा लामाफोराव। आराम गारायाव जायो नंगौ नामा? ओरैनो फानबाय थायोलै बाजैनाव Scott, bitte! Scott! Hey, Rotha! Nicht doch mal so, Nico! Gerne, Nico! Mann, er fasst doch! Wie meine Pscharre Hude, Hey! Nagra, nunggu kau dulu. Dasu. Bidiso jalanku nagra. Kau. Kaki Cameta sana tuar gaulan Soal fungbaयसो ओइ मा खालामदों फुंबायखौ बे खालामा जोंनि गेजेर नोंनो मा नांगौ सासे फैलायबायलै बेखौबो हो आंग्राबो बुजाबावबायसो जालेग्रा खारदों फंबाय खुमबाय नामा फंबाय जागोनलै बस मोजां नायनाला
जाखो नोंसोरलाय हांसोन थुनलाय बुरबकफोर बस लामाजों फैबाय थानायावनो सोरबा सासे सेंग्राया आंनि खिबुआवनो सौना होदोंलै बेनिफ्राय माथो जाबोखो नोंसोरलाय बिखौ बुग्लिबाय थानायावनो बिनि बिदाना मा मेखाया जोंखौ बुग्लिना हरदोंलै सार बिसिजों हासि नोंसोर गोरोन्थारलै बस बेनो दलिजानि होसोलायथारदों आंखौ सानथारदों मोनहैगोन बाबा नों सिन्था खालामनाङा फिसा मोनहैगासिनो दं सोरजोंलाय आफा नोंसोर आंखौ सिनायाखै बे आंनि फिसासो बे बिखौ बानाय गथ'आ सोर आं हाबा जाबाय आफा बे नोंनि नोंसौला हाब बे आबौसो मामारखेव आफा मामारखेव ओइ र'नि फिसा आबौ फिसा सादो ओइ बरबुखर खुलुमबाय मानो खुलुमाखै आंनि आफाखौ फिसाफोर सिखार आफाखौ आं दिनै लोगो मोनजाबाय हाब अरगे नों बेवहायसो आं नोंखौ नागिर नोंसानि न'आवसो थांनो नागिरदोंमोन मानोमोन रकि मानोना नोंनि नोंदा जाखो रकि नों मानि सेरथाखौ आंनि आदाया मा जाखो सान नोंदा बेखाजों आंजों जेब्ला जों माबानि बे खामानि मावनायखौ जेब्ला जों नायनानै फैयोमोन अब्ला जों बाइकजों फैनायावनो लामा ससेयाव बै जायलानि डाकु पार्टिका जोंखौ होबथानानै जोंखौ नोंनि नोंदा मेख्लाखौ लाखिनानै आंनि मेगन सिगाङावनो बुसे बुनानै सुथारदों मा बेयो बबाव दं रकियो आंबो मिथिया बबाव लाना थांखो बबाव थांखो आंनि आदाया जायला आं नोंखौ आंनि आफाया थाइलेण्डआव मानि थाखाय थांदों मिथिगौ मिथियाखै बस डिस्ट्रिक्ट सिमनाया बिना फुरा जायाखै बिनि थाखाय थांदों मेख्लाखौथ' आं सुथारबाय बिनि फंबाया खिथेर लाफिननो हागौ माब्लाबा जों ससे बेरायनो थांनि मोजाङै थां मेख्लानि फंबाया खिथेर लाफिननो हागौ नोंसोरखौ थां लोगोफोर गाखो
बिदा मेख्लायानो थैबाय आरो नोंबो थैनो लुगैदों नामा आदाखौ फुथारनायनि खिथेरसो लानो फैदों जोङो सैमाफोर बाबा आबौआ माला मोनफैगोन फैगौ सप्तायाव मोनफैगोन फिसा बेनि थाखायनो आं बमा गावनो नागिरदों मा जाबोखो नोंसोरलाय बाइकआ बोरो मगार रागारबोखो सैमाफोर मा बुंनो बस नों जा बुंनाया बिनो जामारबाय मेख्लानि फंबाया जोंखौ बुनानै हरबाय मा आरो गांलाबा थाबोबाय बा बिसोरनो बुना हरजाबाय नोंसोर सैमाफोर बिसोरजों नायासै बेदरफोरखौबा सावखा सावखि जानो हागौ नोंसोर अमा बेदर बोरमा बेदर जानोबालाय मोसौ बेदर जानोबा नोंसोर हायो दैमायाव थब्लाय नोंसोर खुंगुर फिसा नोंमाइखौ लेंहर हेलौ पानियाला मामा अ
नोंखौ आफाया लिंहरदों जोंथ' आरो बुदुं जोंथ' लामाया दा गोजानै दंबावलै थांनो बेदरबोथ' बायनानै लाबोबाय बायबायमोनलै बायनायाथ' दा आरो बाबा जायलायासो रागा जोंनाय सिन्जिखौ लामायाथ' गोजानैनो दंबावो ओरैजायनो बारस'ना थांसै नामा माला मोनहैबावगोनब्रा ओइ जर फैदो फै रके नोंथां औ आदारखौ फुथारनाय दाखुफोरखौ आं खिथेर लाफिननो मोनाबा गोजोननाय नङा गोसोआ आदसा अरगें आंबो नोंखौ बे खामानियाव मदद खालामगोन नों सिन्था दा खालाम जागोन दे बेथ' जायलानि फिसालासो नंदोंलै आं अरगें नंगौ नामा थ' ओइ लथ' सोर नोंसोरलाय नोम्फानि सिथुर बसन्त बुदुं होलाय ओइ साला याय बसन्त मा जाजोबखो नोंसोरो अमा बेदर सेदर नांला आंनो बाबा जायलानो खोन्थायसै आं साला दुगैनो थांनायाबो दाबो फैला बेदर लायनो थांग्रायाबो दाबो मोनफैला मा जाजोबखो बिसोरलाय सुवारफोरालाय फैनासो थांजोब्बाय खोमालै बस बाबा जायला बाबा जायला हाब मा जाबोखो बिसानोलाय गैला बाबा जायला मा जाबोखो गैला हरजोब्बाय बेदर लायनो थांनाया बुग्लिजाबोबायथ' गैला बाबा नावथो मा जाखो अरगेंजों रकेजों बुना हरबाय सानैयालाय सानैया गैला आयै फिसा मा जाबोखो नोंलाय दुगैनो थांनायाबो दाबो फैला सैमानि फिसाफोरा मा जाखो खिथानि गुवारफोरा सानैयाबो गैलाबा जोंखौ दस्रा लानानै फैसिगोन गोबावद्राय जाबाय जोंनाबो जाबायना
저 럭키 그저 홈나라 나는 작은 보스 나도 그리고 뭐 장관이 봐봐 형 뭐노 사보란 거 ro quan nhà là vì này con một nha hello quan nhà là vì này vì cái năm quý đã khởi ba về lại hả ta nó cứ chỗ lá để mà nó muốn phi vậy nhá để ra hơn đây ăn đông gà xí nữa đúng không nữa ra hơn đến thôi làm em cũng bây giờ cũng sao vậy ba mình cái nào nó mặt thế một cái quan nhà là vì này nàng lại à mưa phải ở đây một cái khác rồi cơ gैयालै फैनो बादों थाइलेन्डआव थानो मोजां मोनदों फैगौ बोसोराव फैगोन नो बियो मामायालाय बहा थांदो र' दसे थाथ'फैनाय नोंसा फागिना माव थांदो दसे उनाव खबर मोनगोन दखानावनो सिराव बेसेबांसाब माबा नांगौमोन फंबाय सिगारेट गंसे हरदोलाय Ini nggak salah sembarang, salah kamu ya. Iya bos. Salah, nena, salah. Ini nih siapa ini nak? mana iso panjang lama mah. Tuh salah sembarang kota di mana kita? Lana tuh. Harap yang kabar saya, kem kagak pun nago. Ini juga. Con bos. đâu là đất Quỳ mà không Nhiều khả năng đến khi mà không? là đất gì là đất gì không hả là những cái đấy Mình đã chưa? Anh không biết sao ra được không? Hứa lấy bộ Đấy, chả là gì mà Nisar lama-lama nih nanti. Nisar orangnya apa ke final go? Con bos. bos Ini apa nih lah yang cocok? Direct go. Ayah, lu keleji nih mak pun sudah sekolah ke? Masa tu, banyak urusan lah mak. Roh. Jangan baru ke malam baik. Nunggu dah mak, mana lama? Dua saya tu sobat. Roh mbak yang sangat tu ni deh made. Mulai kena ni cukup. Wow.
बेसे नेबावनोलाय मलाय बिरिखौनो सोबनोसै र' फैखाबोथ' फैखाया ओइ दांसोरां नै मलाय बिरिया सोबफैदो एसे र'लै हासुदां र' गासिबो दाबो हासुखाङाखै नामा सालाया फैबाय माथो बिदि गरमइलाय खारलांजोब्बाय आं गोसोनायफोरजोंनो रायलायनोसैलां दसे टाइम पास हेल' मा खालामदोंब्रा आगै सना नोंखौ गोसोखाङैनो गोदाव सोराव मोनलायलांबाय हारसिं जिरायबाय थानो माला लोगो हमजागोन गाबोनबा सोलाबगोन आङो गाबोनबा थांगोन जों सरा नोंखौ लोगो हमनो गोनां गैला दिनै आं थैबाय जानाय खिनियाबो खम होयो खिनाय उनाव बुरजा खिलाङो मोदोमफ्रानो हाबलायलांबाय गैला लाजिमा नोंखौ दासो खिग्रा खिथुआनो मोनदों साला जा आरो सदा साला खिथु मोनाव फैहरसै Rocky. Salah sini aku marah Selesai. Kau nak go? Rocky. Kau jalan. Kau.
인형 다 들어올게. 사람 빨리 하려고 이나. 사람. 저거 못 하부크 못 하부크래 못하면 집에서 여보 씨발 살았어 살아야 나 성한데 살았으니만 나 서면 되나? 나 와사니는 날 고쳐와라. 살았으니만 나 봐온 지붕을 하는 거야. 안전아. 이렇게 한번 마무리 좀 당하시나. 이렇게 그좀 주배양이 아다니 시도를 버리고 저